everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय दिनै आङो दाउ बेदरजों आलु जुल संनो नागिरदों आरोना। ओमफ्रायो दा टाइमाबो सानजौफुनि जानायनि समा बारबायानो आरोना। हाजबेन्डआ मोनसे जायगायाव थांदोंमोन, बाजाराव हाबबोनानै दाउ बेदर एसे लाबोदोंनो। ओमफ्राय न'आवबो रावबो गैखाया, हाजबेन्डजों आंजोंल' दङ। दा जोङो बेखौनो थेब थेबहाय संना जानो नागिरदों आरोना। दा हाजबेन्डआ मोनफैग्रोथोंसै। ओमफ्राय टाइमाथ' दा दुथानि बारलाय लांबायानो आरोना, होमबाबो संना जानोसै आरोना। ओमफ्राय दा बिनिखायनो आङो नै दा इसिङाव दंफैखायो। ओमफ्राय नोंथांमोनजों ब्लग शेयार खालामनोसै होननानै आङो ब्लग लानाय जाबाय आरोना। मैयाहायथ' आं बुंखादोंमोन ब्लग बानायबाय थासिगोन होननानै, बिनिखायनो मा खालामगोन मा मागोन आं दिनै सानजौफुआव संनो नागिरनायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरलायबाय आरोना। दा आङो हाजबेन्ड मोनफैथ'यैयावनो सामब्राम बानलु गासिबखौबो रेडि खालामनानै लाग्रोनोसै आरोना। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो बयबो। माबा दंमोन आरोना, नै खांख्लरबो दंमोन नै। ओमफ्राय दा आंथ' बेजोंनो जानो सानदोंमोन, खिन्थु आंना हाजबेन्डआ बांसिनानो आलुजों मोजां मोनो आरोना। बेनिखायनो हाजबेन्ड मोजां मोननायजोंनो संनोसै आङो। खांख्लरखौ संथ'ला आरोना, आलुजोंनो संनो सानबाय आङो। ओमफ्राय दा सामब्रामखौ लेमना लाग्रोनोसै। आलुखौबो लेमखानोसै आं। हाना लाबाय आङो बेदर संबाथाय आलुखौ बेबायदि हायो आरोना, एकदम गोलाव गोलाव, बिदि गोलाव गोलाव हायो आङो। नै बिदि संनानै बिदि हानानै माने संनो मोजां मोनो आङो, ओंखायनो बिदि हायो आङो गोलाव गोलाव बेदरबाथाय आरोना। ओमफ्राय नेनो बालायबाय आरोना आङो लोगोफोर, मानो होनना बुङोब्ला आङो माने बानलु सामब्राम गासिबखौबो रेडि खालामजोबना लाबाय, सुजोब्बाय, सुनानै ओमफ्राय दा सारायल' जाननांसिगौ आरोना। जिरा देना लाबाय, बानलु गासिबो देना लाखांजोब्बाय। ओमफ्राय दा आंना हाजबेन्डआनो नै मोनहैसिगोन होनो दाबो मोनफैयाखै। थगायगासिनोसो खोमा आंखौ। खनसे फनखौनो खालामबावनोसै आं र'। सामब्राम हानानै लाबाय, ओमफ्राय नै बे जिरा देनाय, ओमफ्राय नै बिथिंजा दाउ बेदरखौ लाबोबाय आरोना, मोनफैबाय हाजबेन्डआ। नै लोगोफोर, दायो आङो ओंखाम खुरना लाबाय, बिथिं सामब्राम एसे हाना लादों। ओमफ्राय नै एकदम टेस्टि जादोंनो, हाजबेन्डआ जाखांबाय। दा आंनि जानायनि बारि। दा जानोसै आंबो नै। संख्रि एसे लानोसै। जा बार बारगासिनो दङ, बेसेबा एकदम दहाय सानजौफुनिफ्रायनो बिराद बार बारगासिनो दं। टेस्टि। ओरैबायदि ओंखाम उखैखादोंमोन आंखो, एकदम बेलासिथारबाय। टेस्टि जादों। आलुआबो एकदम ज्रो ज्रो जाखादों। आं बानलुखौ एसे
लोमजाख्रुबाय थानायखाय गोरसा होना होदोंमोन देनानै एकदमबारे बानलु गोमोनबो गोथांबो बुरजायैनो। माने एकदम बेला जाद्रायबाय नालाय बेनिखायनो जेबो भाजा एवासै आरोना ओंखाम उखैनायाबो आथुर जाथारबाय नालाय हासबेन्डआथ' नेनोनो हाला एकदम नायफैगासिनो माला मोनगोन ओमफ्राय बेनिखायनो आं जेबो भाजाबो एवदिया बाथोनबो बानायदिया डाइरेक्ट ओंख्रिना ओंख्रिल' जाबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर आङो ओंखाम जाखांनानै जेबो ब्लग लाफिननाय जायासै आरोना आरो मोनाखाबायमोनबो नालाय जोंहाना दिनै ओंखाम जानायानो बिराद एकदम बेलासिथारनानै जानाय बायदि जाबाय आरोना ओमफ्राय बेनिखायनो आं जेबो ब्लगबो लाफिनासै आरो बिराद बार बारगासिनो दंमोन आरोना ओमफ्राय आं जेबो ब्लग लाफिननाय जायासै दाथ' नै मोनाबिलि जाबायानो ओमफ्राय ओंख्रिया बिराद गोथाव जादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो जाफिननो लुगैफिनलायबाय आरोना भइस डाबिं होबाय थानायावनो ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आङो बेखिनियावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर नोंथांमोना ब्लगखौ एसेबाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक मोनसे खालामनानै हो नोंथांमोना लाइक खालामनो एकदम बावो भिडिअआ जोबखांनायनि उनाव लाइक खालामनो बावो खोमा नोंथांमोना ओंखायनो भिडिअ जोबथ'यैयावनो लाइक मोनसे खालामनानै हो आरो सोरबाफोर गोदानब्ला जोंनि चेनेलाव अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय।